Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौ बरायहरबाय लोगोफोर आसा खालाय बयबो मोजाङै दङ जोंबो मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै अमा बेदर बिफ लागायनाय बिदै संनो नागिरदों अब्ला आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो स्टार्ट खालायबाय लोगोफोर नै आं थावखौ सुना लाखाबाय नै बेदरखौबो आङो रुनानै सुना लाखाबाय ओमफ्राय नै खोस्लिया निउ मडेल लोगोफोर दानस'लायनाय सामब्राम होनोसै लोगोफोर दा सामब्रामलायनाय सेने नेसिगोन नामाथाय आयौ बारदावलायनाय जायाखै बारा सामब्रामखौ दरनै होबाय आं लोगोफोर गिदिर गिदिर ओमफ्राय आंना हानाय मडेला बिदिनोलाय बालायलाङो आं गरमथार नै सान्दुङानो गरमथार ओंखायनो बालायलांदों आङो सामब्रामा अलरेडि खामबाय नै लोगोफोर आं दा बेदरखौ होसनसै बोरै होबावनांगौ दाना आव बेरदेरलायोहाय आं गिलायलाङो मेगनाव मोखाङाव बेरदेरनो गेसाव संनानै अयभास गैया लोगोफोर आंहा जोंहाथ' गेस गैया लानो हायाखै ओंखायनो गिलायलाङो आं मेगनाव बेरदेर जानो गैथ'ला दा एसे दै दंमोन गोजेब्ला हरला जोब्बाय आं खोस्लियाबो माबा निउ मडेल जाबाय नालाय बिसिना बोरै एरनांगौ जाखो आं गेसाव बारा एरनो रोङा दे लुंख्लेंनोसो नागिरो आंना दोरोदोना लेमोन लाबोयो लेमोन लामोनो आंहा ओरैनो खरा खरा एरो ओमफ्राय गेसावबा एकजास्ट जाहैला आंना लासै लासै एरनो रोङा खरा खरा एरफ्लाङो अरदाबाव संनानै अयभास नालाय गेसाव अयभास गैया नालाय खोबसै आं दा दसे थाथ'थोंसै खोबहाब मोजां एवाबा मोना लोगोफोर आंथ' बिथै बिलाखौनो जायामोन दासो जाग्रा जाबाय सिगाङाव जायामोन आं अरा जाबायना नै हिसाबनि लोगोफोर आं रोंलायलाङालै एक्सपिरियेन्स गैला जेबो गेसाव संनायनि आंना रोंबावलासोमोन आं दाख्लै आलासि जाफैनासो रोंदों आं बावबायमोन मिनि जागोनसो आङो नोंसोरजों लोगोफोर बिदै ओंखारबाय नै दै जेब जेब बे राननागौ मानि जेबो होथ'ला आं दानो संख्रिसो होग्रोनांगोन एसे संख्रि होनसां लोगोफोर एसे बिसिनि निउ मडेल खोस्लिया एरबाथाय आखायाव खस दावखोयो गुदुं निउ मडेल खोस्लिया बिसिना फिसा बायना लानो हानो नागारै दानस'नानै लानाय लोगोफोर आसरित मा जानला मोनला मानसिफोर जाखो होनबा बिसोरो गोदाव सोरावनो नै संख्रि सारलाग्रोखांबाय आं दा खोबफिनसां बोखारसां नै लोगोफोर एबार हालदै होनोसै जिरा जिरि दालसिं दुलसिं सामब्राम गुफुर उनसै एबाराव सिलपाथायाव बैलाय रेडि दोनखाबाय आङो हौवासना लोगोफोर माने सामफ्रामबो मिलायाना आरो सासेयानो सासे संबाय थाबा थावनाय मोनलायलाङा ओंखाम ओंख्रिफोरखौ एसे सोलाय जानो लुगैलायलाङो आंहा सोलाय आखाइ सोलाय जानाय संनाय जानो लुगैयो होमबाबो मोनजाया हारसिं मानसि नै जिरा दालसिं दुलसिं सेस दंजोबो नै बानलु सामब्राम गुफुर नानि देथोंसै आं देला आंनाव अयभास गैया आंनाव बोलो गैया ओरै खालायथारनांगौबा सिगाङाव उनोमोन आखाया आलौवो आंना फुथुमनो हाया अयभास गैला नालाय अयभास गैयाबानो बिदि जायो अयभास खालायबाय थाबा जेबो जाया ओमफ्राय सिगाङाव सिलपाताखौ आंबो ओरै माबायोमोन बानलु उनखांनानै बानलुखौ ओरै फुस्लिमनानै आराम गलायनानैसो दैजों माबा ओंख्रियाव होलायबावोमोन दा हाला आयौ बिदि बानलु दांनो बानलुखौनो जानो हाला आङो बानलु जानायनि अयभासानो गैला आङो मामि देहायाव थानायनिफ्राय आं बानलु जानाय गारदों नै एबाराव जाबाय नाने बानलुखौ उनफैला नोङो दाबो हालदैयासो नांगोना नाङासै मालायनि बेबा न'निना बायनाय न'नियासो रासिन नाङोना बायनायनिफ्राय थावखौबो बुरजा होखादोंना आङो नै मेजेम नुलायलायबाय बिदि बिथै बिला होनाय बेदर रेजेकफोरखौ बारा जानायानो जाया जोंहा खालि बेदर मोजां
बयलार रेजेकखौ बिराद जायो लोगोफोर जोंहा अब्लाबो नोंथांमोननो शेयार खालामफिननाय जायाखै भिडिअ बानायनानै नै जि साइज जाबाय दा साइज एवबाय आङो ओइ मा सना आं ओंख्रि संदों आइ औ सना आं ओंख्रि संदोंना औ नानि उनफैदो बालुफा नै जोंना दामफ्लेया बानलुखौ उनबाय मोनसेबो बेगरबो नुवा जिगाबबो नुवा ओरैनो गेब्लेजोबखायो गासिबो बेखौ खांनो उसुबिदा जालाङोहाय एसे खामथाबलायबायहाय नै आयौ बेदेर जानो गिलायलाङोहां नानि मेगनाव अयफास गैया आं गियो नै लोगोफोर बिराद टेस्टि जाखासिगोन आंनि अमा बिथै बिबु बिला संनाया दिनैनि बायदि टेस्टि ओंख्रि जाला सामब्राम दरनै गाहाम होनाय संख्रि बानलु जिरा मस्ला मोदोमजोब्बाय जानो लुगैदोंबा फैदो सोरबा कमेन्ट हरबानो जायो कमेन्टखौनो रावबो हरा नायनाल' थायो लोगोफोर जाबाय नै मेजेम गजोबबाय थावखौबो नोगोर बुरजा होदोंमोन आङो मामि नोंगौसो ना औ अरा थिगैनो दंना नानिया बानलुखौ होना होखासिगोन लोगोफोर आंना फिसा गोनां ना दा माबाबा आलुबा गगनायनो आरो गगनायनो होनबाय दे थाब हरदो दे हापां दारजों गोजौ गिदिर जाथारगोन बियो लुथुर फुथुर गेगेनो दामफ्लेफ्लेनो आलुआ जायो नामा मोदोमबाय नै जि गोथाव खनसे माबाबावदो नोगोर मोजां ओंखारनो आखायाबो सुमुथा मानसिया हनासो लानाय नामाथाय हनासो लादों दां बिसास गैया आजिखालि सिख्लाफोरजों ओरैनो हाबा जानायफ्रानो माबायदि ओइ मा दादां बेखौ दे दै होबाय नै लोगोफोर आयु मोदोमजोबबाय मामि बैथिं थांनाय नै र' सना र' एसे होबावदो दे मोननांगौ ना गोबावनो जाबाय हाथौलायबाय नै दै होबाय नै मोनबाय थाथोंसै एबार आयु आं रोङा होनबायना गेसआव एरनो बानलु मोदोमजोब्बाय गग' नायनो लिंगासिनो दं नै जुलियाव गग' दङ ओंख्रि संनाया नै लोगोफोर एबार दहाय दै होनायनिफ्राय दासो फार्स्ट बोखारनो नागिरदों आं माबायदि जाखोथाय बालुनि जाया मोनथारदां दिनैसो गेसाव संनो मोनबाय नालाय बेसेबांबा गोबावनि उनाव अदाबाव संबाय थानाय ना आंहा अदाबानो मोजां आंनि थाखाय एसे जोबबावथोंसै ओमफ्राय बिथैखौ होनोसै दा बिथैयाबा लाथाखागोन ना माखोथाय जाबाय दाहां लोगोफोर नै बिथैखौ होनानै लानोसै आं नङाबा दा दैया रानद्रायगोन बिथैयाबो मोननांगौ ना होनसै बिथैखौ होसोमबायानो लोगोफोर ओमफ्राय फिसाजोआ नैबे थै गोरलैखौ आइदि होनगासिनो दं नै थै गदों सानदों मानसियाना एसे रानहोनसै लोगोफोर जबहोनसै औ आइदि थै गदों होननानै आइदि होनबाय थादों थै गवाखै बावदों सरि माबा बे बिथैनि थै गसरनाय हायाव थै गसरनायखौ आइदि होनदों लोगोफोर आंनि ओंख्रि संनाया बिराद टेस्टि जाबाय सनाफोर ओमफ्राय आं जाजोबनोसो लुगैलायलांबाय हारसिंनो मोनबाय बिराद टेस्टि जाबाय आं साखिखांबाय अबयसे बिस्रा संख्रि साखिनाय नेम गैया लोगोफोर अब्लाबो आं साखिखायो नै नोगोर टेस्टि बरिया गोथाव जाबाय आयै नोगोर टेस्टि जाबाय लोगोफोर कालारा मबाइलाव बारा फैयासै दे खिन्थु नै नोगोर टेस्टि जाखाबाय थाथों ना अब्ला दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो हादो लोगोफोर आरो चेनेलाव सोरबा गोदानबा प्लिज अननानै लास्टआव चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो थिनबावबाय आं लोगोफोर अब्ला दिनैनि आंनि बेदर एवनाय ओंख्रिया मोनबाय लोगोफोर बाय बाय लोगोफोर